जाबाय गं जाबाय जाला देनां देरबाथाय जागोन नुबा दुस्थ'खाय नुवाखै माबायदि खालामजादों दुस्थ'थार नालाय जाला दे नायलाय माबायदि खालामदों आयु दे खनसेबाव दे खनसेबाव मा रोंगौ बियो आयु गाज्रि नुगौ सोंलाय हामाहाय माखौ बिखो बे बैनो मा बे बैलाय दे खाथियाव जिगार नुखायो दे खनसे गाव गेलेनो हंगारदो गेलेथोंसै दे खालामबावदो दे नै आबैबायदि खालामदो आयु दे खालामबावदो दे खालामबाथाय खालामबाय थायो अमा गाबनायखौ सोंनाय नुवाखै ओंखाम संनो ओंख्रि सं औ हाय मा गोदान सोलोंनो नोंहो मा एक्टिं जादों बे ओमफ्राय न' जानोबा आबैया ओंखाम संनो ओंख्रि सं न' आबौआ जानोबा न' होसोबावहाय नायसौआ नै सियार गोदाना जाना दासो लाखिदों सियारा आरो मा लाना फैलायखो हो मा लाना फैखो नोङो नुवाखै बिदि गाखो जायो सोरबा गाखोनोसो नागिरदों जिरायनो नागिरदों खायदा खालामबाबो जायाखै दोरोदबाय थायो सियार गोदानाव जिरायनाया गाबबायसो